दामानिथ' इउनिसेक्स पार्लारा चिरां डिस्ट्रिक्टआव बन्द'आनो जाफ्रामबाय। रनजित बसुमतारी सारासो माबा पार्लारनि खोथा बुंलायदों माथो खन्थाइयावलाय। खौरां बिजोंफ्रावबो एसे मोजां गोमसारदों। गोबाव जाबाय बे खन्थाइजों लिरनाया इन्टारेस्टार। थ' ससे खोनासंनि, बारा गोलाव नङा, ससेल' खोनासंगोन। मोदोमफ्रुफ्रु बिउटि पार्लराव अहाया मासाज खालामजानाया, खामिहारायाव रुइदुबदुब आसिजों खुरजेर खालामजानाया फाग्लासो बिमायनो गाहामथार मोनदोंमोन। आं मिसिबथाबना देहाखौ गथायदोंमोन, बिखा फोनां नोंबो मासाज खालामदोंमोन, जेनेबा बिबार एमावसो सानैबो दङमोन। लोगोसे आरोबाव नैबे मोनसे भिडिअआ मालानि दिनैनि जानांगौ, 3 आवार्सल'नो जादों। बिनि फेसबुक पेजाव आपल'ड खालामदों। आं आपल'ड खालामब्लाबो बिनि मिउजिक होनाय मानाय बेखौ मिउट खालामजोबनानै नोंसोरनो एसे खोन्थागोन। नायनानै लाखा एसे। रनजित बसुमतारी सार, नङाब्ला नोंनिया रुथि महारुथि होनलायनाय मोनसे बुंदोंमोन ना, बेबो सेस जागोन, धंस जागोन। मोननाय नङा टिकेटआ, नङाला आफादगिरिया सोरनोबासो होगोन। आरो बेफोरबायदि बान्दोआव थांनानै जुदि मावहैखायाबा, नायफ्राम खालामहैयाब्ला सोरबायासो मोनगोन। थ' जिखियानो जादोला नायहैदों। 4 बोसोरनि उनाव बा 5 बोसोरनि उनाव रायजो राजाफोरनि आइथिं हमनो थांफिनदों बिथां रनजित बसुमतारीया। बेजे धन्यबाद। 5 बोसोरनि उनाव दिनै सिरि मोनखांनानै रायजो राजानि आथिं हमनो थांदों बियो। बान्दोखौ नायनो, बान्दो माबा माबि सुइस गेटनो माबा माबि नायहैनो थांदों। एसे दुखुनांथावनानै जाबायना दा। थ' खोनानो मोनदों, मेन बाथ्राखौ आं एसे बुंलांनो सानदों। रनजित बसुमतारीया दा माबोरैहाय भट बिनो थांगोन रायजो राजानि सिगाङाव। जों मुखे खोनानोसो मोनदोंमोन जे रनजित बसुमतारीया 5 बोसोरल' माबा थागोन, मोनसेल' टार्म थागोन होननानै एग्रिमेन्टबो खालामना लानाय दङनो सोरजोंबा। बे रायजो राजानि खोथासो दे बियो, सोरजोंबा आं बुंनो थांला मुंखौ, सोरजों खालामदोंमोन। 5 बोसोरनि थाखायल' बियो बा टार्म मोनसेल' थागोन आं, बिनि उनाव आं थाला, बेफोरबायदि होननानै एग्रिमेन्टबो खालामना लालायनाय दङमोननो। आंनि खोथा नङा बियो, रायजो राजानि आरो जाय एग्रिमेन्ट खालामनायाव थानाय बै बेक्तिफोरनि राव मुखे ओंखारदों दे, लिखित भाबे नङा, माने मुखे खुगा बैनि खुगा बेफोरबायदि ओंखारदों। आं बावहाय एसे दुखु मोनदों। सार रनजित, नों टिकेट मोनाब्लाथ' आयै आं मा जाबावनांगौ, आं माबोरै थांनानै थागोन आरो आंनि न'खरा माबोरै सोलिगोन। सार रनजित बसुमतारीयासो आंनो बिराद मान्थलि 20,000 गाहाम हरोमोन मेस मेन्टेननि थाखाय आरो सेंग्राफोरखौ मेन्टेन खालामनो थाखाय। आं बिराद दुखु मोनदों। थ' बाथ्राया जाहैबाय मा, दिनै रनजित बसुमतारीनो माबोरै टिकेट होगोन UPPLआ? होनाय नङा। आफादगिरिया माबोरै होगोन? होनाय नङा। आरो बिनो होनोबो नाङा। बिनो होनाय माने UPPLआ जेननाय, मिथिबाय? बे जेननायसो लक्षणाव फैगासिनो दङ UPPLआ। रनजित बसुमतारीनि टिकेट होनाय लगेनो। दा नों नाय, माबोरै टिकेट होगोन बिनो, जेब्ला इलेक्सन खाथि सफैबाय, मोखां सफैहां जाबाय, अब्लासो रायजो राजाजों नुजाहैनाय। बेफोरखि EMनि गियान, बेफोर EMनि गियान। जेब्लानो बिपद जागोन रायजो राजाया, अब्लानि समाव गसंहैनांगोन। जेब्लानि समाव हान्था मेलाया मोजां जाया, अब्लानो रायजो राजाजों गसंनानै थानानै खामानि मावना होफानांगोन। आरो नों थाफायाब्लाबो नोंनि आगदा आगसि बैसोरखौ थिनहरनानै नों खामानिखौ मावहोनो हायो। मानो बेफोरखौबो मावाखै नोङो? खोनानो मोनबावदों दिनै रनजित बसुमतारीया 14 नं चिराङाव जुदि गेलेबावोब्ला जेसेबां प्राइमारिफोर दं बिनिफ्राय साफा केन्डिडेटआ ओंखारगोन, बेफोरबायदि होनबावदों। UPPLनि मेम्बारफ्रानो बुंबावो दिनै रनजित बसुमतारीया जुदि गेलेयोब्ला आं बिनो थैनोबो भट होआ, बेफोरबायदि बुंग्राबो दं। दिनै बेफोरबायदिखौ खोनाब्ला रनजित बसुमतारीया दुखु मोना होनबा मा महरजों नुजाहैगोन? दिनैसो अखाया नै फिसा ख्रेबनो हादोंथ', दैबाना जानो हागौ। ओमफ्राय ओरैहाय बहाबा मोदान फबलायदोंलै,
दैबाना जानो हागौथ' ओंखायनो रायजो राजाजों आरो बिनि भट नांथारगौ रायजो राजानि बिसोरनि भट नङाब्लानो बियो मा देरहानाय नङाना बे अबस्था ओंखायनो रायजो राजानि एसे नुजाहैफ्लादों जोंनि बर'फोरनि 14 नं चिरांनि रायजो राजाफ्राबो एफाराब आदुवा नङा रनजित बसुमतारी मोनथिबाय नोंसो आदुवा जासिननानै दङ दा आदुवासिन जानानै दङ नोंसोरो दे दाखालि पर्बत जरायाव थांनानै 200 नङा 1000 ना 2000 जननो परियालनो हानि पाट्टा होनो हादों धन्यबाद UPL आं धन्यबाद होनगोन मोजांनि बाथ्रा आरो लोगोसे दिनैहाय नोंथाङाबो जे दाखालि धालिगावआव माबा माबि जुद्ध जादलायनायसो खोनानो मोनबावदों बिदि जुद्ध गेलेलायबावोबा बोरै जानांगौ जाखो खोनानो मोनो नोंनि माखासे जुद्ध गेलेलायनाय ओरै नांलायलायनायनो माबा माबि गुद्दा गुद्दि जादलायनाय बेफोरखौबो जों खोनानो मोनो एसे दुखुनांथावना सासे EMआ बेफोरबायदि जायोबा जाया आरो बावहाय UPPL निफ्राय जुदि आंनि मोनसे सिन्ताधारा आंनि मोनसे साननाय डक्टर सांग्रां ब्रह्मआ जुदि टिकेट मोनमारोब्ला ओरैनो देरहालांगोन रनजित बसुमतारीया गालालानो नायदावनानैल' थाबाय था ओमफ्राय खन्थाइ लिरनायखौ दाबाव खन्थाइ लिरनायखौ थैनोबो बन्द' दा खालाम रनजित बसुमतारी EM सारा ओरैबायदि सलिड ओरैबायदि गोदै ओरैबायदि गोथाव लिरनो गोरों दाथ' जोंनाव दा ड्राग्सआ एसे जालायबायना गान्जाया जालायबायना बिनि सायावबो मोजां लिर EM रनजित बसुमतारी सार ड्राग्स जानाय आखायाव माबायदि थुयो नङा होमबा बैसोरनिखौ एसे मोजां खन्थाइ लिर आरो ड्राग्स इन्जेक्सन थुयोब्ला माबायदि थुयो बिजिखौ बेखौ मोजां खन्थाइ लिर बेफोरनि सायाव एसे लिरबाव बेखौ एकदम दा बावथार मासाव मोनसेसो खन्थाइ मोनसे बरनग्रा खालामबा हुदाखौ लालाङोब्ला मोजां जागोन EM रनजित बसुमतारी सार आं बेखौल' बुंगोन रनजित बसुमतारीया जाहाथे बावहाय 14 नं चिराङाव UPPLआ टिकेट थैनोबो दाहो बिनो होनाय माने UPPLआ जेननाय आरो बावहाय सांग्रां ब्रह्मआ डक्टर सांग्रां ब्रह्म साराबो निर्दलियाब्लाबो गेलेगोन अब्लाना हयतोबा बि सोरजों थाङो बिनि बाथ्रासै आरो डक्टर सांग्रां ब्रह्मआ बिनि जाखिनि फिल्ड बिनि जाखिनि रायजो राजाजों मतामत रायजो राजाजों जेरैबायदि सिथाबनानै थाफादों दा बर्तमान उनावबो जुदि बिदि सिथाबनानै जुदि थायोब्ला बे मा 10 बोसोर 20 बोसोरसिम थाबाय थागोन बे जेरैबायदि फनि बसना केम्पेइनखौनो खालामनो नागिरा केम्पेइनाव ओंखारनो नागिरा दा केम्पेइनखौनो बारा खालामनो थाङा बियो बेफोरबायदि जुदि जायोब्ला डक्टर सांग्रां ब्रह्म सारखौ आं बेखिनिल' बुंगोन जेब्लायबो रायजो राजानि खैदां खैफोद दुखु दाहाफ्राव गसङोब्ला थाफाहैयोब्ला जेरैबायदि दा नै रायजो राजानि बान्दो खोनाय बेफोराव जुदि एसे एनै नोंनिफ्राय डक्टर सांग्रां ब्रह्मआ गावनिफ्राय हानायमानि जाखिनि हरदों बावहाय जेरैबायदि अननाय मोन्दों रायजो राजानि आरो बबेबा जायगायावहाय दिनैहाय डक्टर सांग्रां ब्रह्म साराबो खोथा होना दोननाय बायदि बान्दो कमिटिनि मानसिफ्रा दिनै बाख्नाय हरबावदों बेफोरबायदि गाव नुजाहैनो हायाब्लाबो रायजो राजा कमिटिनि खोथा होना दोननायफोरबायदि गाव हैदों मावनाबो लादों सिबायफोर बेफोरबायदियाव जुदि गसङोब्ला जेब्लायबो मा 20 बोसोर बिलाय देरहालांबाय थागोन फनि बसुमखौ दिनैहाय जों बङाइगावआव एग्जाम्पोलाव होनो हायो दिनै बे जेब्लाखि फैया मानो अब्लानो रायजो राजाजों खाथियाव थाफानानै एकदम फिसा दखानावबो जिरायफानानै साहा लोंलायो रायलायलायो समानै थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय खिन्थु 14 नं चिराङाबा रनजित बसुमतारीनो जुदि टिकेट होयोब्ला रोखाखा बियो मोजां बांगाल दै लोंबाय जाय निर्दलिया डक्टर सांग्रां ब्रह्मआ जुदि बावहाय निर्दलिया हिसाबै गसङोब्ला रोखा बे देरहागोना जों नुनायाव जों मोनथिनायाव जों बुजिनायाव जिहेतु जों फिल्डआव एसेब्लाबो नंबाबो नङाब्लाबो रायजो राजाजों एसे एनै रायलायसाबो जाम्बा जाम्थाब्लाबो बेफोरबायदि आं बेखौनोल' जोबथारनायाव नैबे मोनसेखौल' खावलायगोन EM रनजित बसुमतारीखौ ड्राग्सनि सायाव गान्जानि सायाव खन्थाइ लिरनायखौ आरो जौ लोंनायनि सायाव आरो वाइन शप खुलिनायनि सायाव खन्थाइखौ जुदि लिरलांबावोब्ला आरो सेकेन्ड टाइम मोनसेबाव सेलुन इउनिसेक्स पार्लार बेफोराव आरो मोदोम मासाज खालामजानायनि सायाव खन्थाइ लिरबावोब्ला
जोबोद मोजां जाबावगोन बे खन्थाइ लिरनायखौ खमथि दा खालाम नोङो इएम रनजित बसुमतारिया दानि 14 नं चिरांनि इएमआ भबिष्यतआवबो लिरलांबाय था मानसि जागोन नोङो एकदम फुरा बिराद मोजां मानसि जागोन खन्थाइयाबो ओरैबायदिसो जानांगोन बिनिया जिहेतु थांनाय बाराव पालारनि मोनसे लिरबाय इउनिसेक्स पालार मोदोम मासाज खालामजानायनि बेफोरबायदि आरोखि थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बावहाय गाज्रि खोथा बुंदोंब्ला गासिबो बर' रायजो राजानाव क्षमा बानि माहा बिनानै बावहाय दोनथ'बाय जय बर' हारिनि